भिडिअखौ नायनायनि सिगां बरायना लाग्रोदो औवानि त्रिशुल लानाय शिव बाबा आरो पार्वती आइनि जै। हेलो लोगोफोर, नोंथांमोननि सेराव आं सफैलायबाय बेसेबा गोबावनि उनाव नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो नैबे फान्थाया। गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। दा आं सावरायनो सानदों सानैसो गोथां गोब्रामनि सायाव। बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लेट्स गो। इंस्टाग्राम टाका आरो फेसबुकआव सेंग्राफोरखौ फाग्ला खालामनाय। दा जों सावरायगोन बे सिख्लानि सायाव। बे मानि थाखाय फेमास नोंथांमोनाथ' मिथिखायो खोमा। नुहां आरो गुसुं गाननायनि थाखाय फेमास। बेनि हाजो गोजौ गाहायनि थाखाय फेमास। नङाबा नायनानै लाग्रोदो भिडिअखौ। आब'नि मोसानाय इसारायाव नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ मा इसारा खालामदो। खम नङा आब'आ। नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो हागौ बे आब'आ मानि थाखाय फेमास। बे गोजौ हाजोनि थाखाय फेमास। बे आब'खौ नुबा मा बुंनो गोसो जायो होमबा फंनैसो बुंनानै होनोसै। ओ बायदेव कलर बारित कलय जाय लरा गिता तुमाक देखा पाले उठी जाय माइबा माइबि तु। गोदो जों बैसोर बायदि समाव लाल साहा आरो परथा जानो आरो सिंग्रा जानोसो जों दखानफोराव बिमा बिफानिफ्राय फैसा बिना लाङोमोन। दानि सिख्लाफ्रा बिमा बिफानिफ्राय थगाय सिंग्रा जानो साम'सा जानो साहा लोंनो होनना थगायना लानानै मा लोंहैयो नोंथांमोना मिथिगौ। बै भिडिअखौ नायनानै लादो आरो नोंथांमोना खोनासंदो। जों दा बियार लोंखांबाय आरोना, बियार लोंनानैसो नुबाय नानिमोनखो बिमा बिफानिफ्राय साहा लोंनो साम'सा जानो माबा माबि जानो होनना फैसा बिना लाबोनाया मा लोंहैयो? बियार लोंहैयो। बिमा बिफानिफ्राय फैसा लाबोदो आरो मा लोंहैदो? बबा बेरायनो थांदो आरो मा लोंहैदो? बियार लोंहैदो। दानि जुगाव सेंग्राफोरनिफ्रायसो सिख्लाफोरा बांसिन दादागिरि जाबाय। नोंथांमोना मिथिया नामा? बिथांमोना रेल साइटिं रेल स्टेसन बेफोराव थांनानै बियार बथलजों आबदा मारिनो हायो। नोंथांमोना हायो नामा सेंग्राफोर? नङाबा नैबे भिडिअखौ नायनानै लादो सिख्लाफोरनि फेसन। लोंबाव दे। कौन है ये लोग? कहां से आते हैं? वाह नानिमोन वाह। नोंसोरो मा बड'लेण्डनि दाखु ना बड'लेण्डनि दं? बियार बथलखौ आखायाव लानानै मा फोरमायनो सानदों? नोंसोर बायदि साफा सानै सिख्लानि थाखायनो गासैबो सिख्लाफोरा बदनाम मोनफाजोबनांगौ। फेसबुक इंस्टाग्राम बेफोराव भाइरेल खालामनो मा गोनां? नोंथांमोना लोंनो गोसो सिरि लों। नोंसोरखौ जों जेबो बादा होआ आरो बिदि बदनाम खालामनानै दागालांसै। बे आब'नि गुदामा मा गुदामबा मिथिया, खिन्थु जाय गद्दार खालामो जाय थगायो बेखौ बेनि गुदामाव गारसोना दोनोनो। नोंथांमोनानो नायनानै लादो मा गुदामलै बियो, नायदो। और उम्र भले ही छोटी हो हमारे कारनामे बड़े हैं। कि उम्र भले ही छोटी हो हमारे कारनामे बड़े हैं और हमसे गद्दारी करने वाले हमारे गोदाम में पड़े हैं। Buset, itu player gede amat. बे आब'नि भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ। बे आब'आ जाय गद्दार खालामो बेखौ गावनि बे गुदामाव गारसोजोबना दोनोनो आलाय सिलाय। हायोबा आब' आंखौबो गारसोना दोनदोलै नोंनि बे गुदामाव। बे फाग्ला बिदिजों जायो। भिडिअआ दिनैना एसेनोसै लोगोफोर। बे भिडिअखौ एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायनाय जादों। नोंथांमोना बे भिडिअखौ सिरियासलि लानो नाङा। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामना हो। आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनखौ बुथुमनानै ला। नेक्स्ट भिडिअ बिदिनो लोगो मोनगोन लोगोफोर। बाय बाय।